दिनै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंगा 16थि आरो 4थि हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बर' बाजार सोलोंसालिमा दालाय एबसुनिफ्राय बेयाव 115था आइटेमखौ लानानै दिन्थिनाय जादों। बेयाव गुबैयै बर'नि संसार जानायनिफ्राय लानानै जिउ खुंनाय गासै बिथिङावनो जाफोर मुवा बेसाद नांगौ बे मुवा बेसादफोरा औवाजोंनो बानायनाय। बेनिखायनो बर'नि जा आइजें आइला बेफोरो बर'फोरनि जे थांनानै थानाय जोनोमनिफ्रायनो थैजासिम बर'फ्रा औवा बाहायो। बेनिखायनो जोङो बर'नि जे बाहायनाय आइजें आइला जाखिनि औवाजों बानायनाय आइजें आइला बे आइजें आइलाखौ जोङो दिनैनि बे हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारियाव दिन्थिनाय जादों। बेयाव गुबैयै बर'नि माखासे दामग्रा, आबाद मावनायाव बाहायग्रा, गेलेनायाव बाहायग्रा, बायदि आगजु मैहुर खालामनायाव बाहायग्रा, अखा बांखा मिथिंगानिफ्राय रैखा मोननो थाखाय बाहायग्रा बायदि आइजें आइलाफोरखौ दिन्थिनाय जादों। दिनै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंगा 16थि आरो 4थि हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बर' बाजार सोलोंसालिमा दालाय एबसुनिफ्राय बेयाव 115था आइटेमखौ लानानै दिन्थिनाय जादों। बेयाव गुबैयै बर'नि संसार जानायनिफ्राय लानानै जिउ खुंनाय गासै बिथिङावनो जाफोर मुवा बेसाद नांगौ बे मुवा बेसादफोरा औवाजोंनो बानायनाय। बेनिखायनो बर'नि जा आइजें आइला बेफोरो बर'फोरनि जे थांनानै थानाय जोनोमनिफ्रायनो थैजासिम बर'फ्रा औवा बाहायो। बेनिखायनो जोङो बर'नि जे बाहायनाय आइजें आइला जाखिनि औवाजों बानायनाय आइजें आइला बे आइजें आइलाखौ जोङो दिनैनि बे हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारियाव दिन्थिनाय जादों। बेयाव गुबैयै बर'नि माखासे दामग्रा, आबाद मावनायाव बाहायग्रा, गेलेनायाव बाहायग्रा, बायदि आगजु मैहुर खालामनायाव बाहायग्रा, अखा बांखा मिथिंगानिफ्राय रैखा मोननो थाखाय बाहायग्रा बायदि आइजें आइलाफोरखौ दिन्थिनाय जादों।